खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव सानफानि उनाव साफा गोबां लोब लोब दैदेनगिरिफोरा जगदान जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ बाथ्रा बुंथिदोंमोन दि बे समाव 2 दाननि उनावनो थामहिनबा खम समनि गेजेरावनो बिटिआरनि गासै सिनारिय'आ सोलायगोन आरो बे समाव बिटिआरआव 60% इउपिपिएल राजखान्थि हानजाया जानो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आरो थिग बेबायदिनो बिथांनि बुंनाया मोनफानि उनाव मोनफा सैथो जानो थांगासिनो दं। बे समाव भैरबकुंड बियाबाव लोब लोब गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जादों। लोब लोब गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बे समाव भैरबकुंड बियाबा इउपिपिएलनि स्ल'गानजों गोमसारनायखौ बे समाव नुनो मोन्दों। दिनैहाय मोनसे जगदान हाबाफारि बे जगदान हाबाफारियाव खमैबो 1900नि गोजौआव बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमा बिथांमोना इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जानायखौ बे समाव नुनो मोन्दों आरो बे हाबाफारियावनो बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लानानै बे समाव गोबां गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंथिदों जे बे समाव लासै लासैनो बिटिसिआव राजखान्थियारि दिगा बे समाव सोलायलांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों। मानोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हानजानि सैथो आरो बर' हारि आरो गुबुन गुबुन माहारिनि जे खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफोरा मुहिदों, रायजो राजाफोरा मोजां मोनदों आरो बे थाखायनो इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जाफैबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा। दा बिटिसिआव राजनैतिकनि लामाया सोलायलांगासिनो दङ आरो आगोलनि राजनैतिक परिस्थिति दानि राजनैतिक परिस्थितिया कमप्लिटलि आलादा। ओंखायनो जि दोलोआव गासिबो जाथि गस्थिफोरखौ लानानै खामानि मावनो हायो, जि दोलोआ प्रत्येक ओनसोलाव समानै जौगानायनि खामानि मावनो ओंखारो, जि दोलोआव प्रत्येक जाथिनि समस्याफोरखौ समाधान खालामनो ओंखारो, बे जाथिखौनो बे दलखौनो समर्थन खालामनो थाखाय दिनै बिटिसिनि 26टा 27टा जि जनगोष्ठी दङ, फिसा गिदिर जाथिफोर दङ, बिसोरो ज' जानानै समर्थन खालामनो ओंखारदों। बे हिसाबै बिपिएफनिफ्राय बा गुबुन गुबुन दलनिफ्राय हाजार हाजार सापर्टारफ्रा इउपिपिएलखौ समर्थन होनो ओंखारदों। बे समाव लोब लोब गुबुन गुबुन राजखान्थि हानजानिफ्राय इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जाफैदों। खमैबो 1900नि गोजौआव बे समाव भैरबकुंड बियाबाव जगदान जादों दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोना। थारैनो मख'नांगोन जे प्रमद बर'आ सिगांनि सानाव बावैसो सान सिगाङाव बुंथिदोंमोन जे बे समाव 60% रायजो राजाफोरा बिटिसिनि रायजो राजाफोरा इउपिपिएल फारसे फैगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो थिग बेबायदिनो लोब लोब सानजानिफ्राय लानानै बे समाव सोनाबहासिम बे समाव जगदान जानाय अनजिमा बे अनजिमाया सानफानि उनाव सानफा बांगासिनो दं। खमैबो 60% खमैबो 60% प्रमद बर' बुंनाय बायदि जानो थांगासिनो दं नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। बे समाव बिटिसिनि बरगय लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव आरोबाव होनि। दा बिटिसिआव राजनैतिकनि लामाया सोलायलांगासिनो दङ आरो आगोलनि राजनैतिक परिस्थिति दानि राजनैतिक परिस्थितिया कमप्लिटलि आलादा। ओंखायनो जि दोलोआव गासिबो जाथि गस्थिफोरखौ लानानै खामानि मावनो हायो, जि दोलोआ प्रत्येक ओनसोलाव समानै जौगानायनि खामानि मावनो ओंखारो, जि दोलोआव प्रत्येक जाथिनि समस्याफोरखौ समाधान खालामनो ओंखारो, बे जाथिखौनो बे दलखौनो समर्थन खालामनो थाखाय दिनै बिटिसिनि 26टा 27टा जि जनगोष्ठी दङ, फिसा गिदिर जाथिफोर दङ, बिसोरो ज' जानानै समर्थन खालामनो ओंखारदों। बे हिसाबै बिपिएफनिफ्राय बा गुबुन गुबुन दलनिफ्राय हाजार हाजार सापर्टारफ्रा इउपिपिएलखौ समर्थन होनो ओंखारदों। बे हाबाफारिया क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि जेरावबो जादों। दिनै आं बाहाय फैदों इउपिपिएलआव जगदान जानायनि उनावहाय प्रथमबार मोनसे राजनितिक उद्देश्य लानानै बे जगदान
खारज'हुसियाव आं बाहागो लाफैदों आरो बाहाय नुनो मोन्दों नंमारगौयै जोंनि बे भैरबकुन्द समस्तिनि 1200 जननिफ्रायबो बारा आदिबासि राजबंसि नेपालि बर' बिहारि बायदिसिना जातिफोर दङ मुस्लिम बिसोरो दिनै जगदान खालामगोन